गिर्जायाव फैदों आरोना। हेलो एभ्रिवान, वेलकाम टू माय इउटुब चेनेल। जोङो दायो एसे टाउनाव बेरायनो थांनायनो आरो जोंहा सोंनाय मा लायगोन बुंलाय मा लायनो बेखौसो फनसो रायज्लायगासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै दा जोबजासिम लेट्स गो। गाइस थांगासिनो आरोना, थांबाय थादों, जों साथाम दङ। बारदो पूजा लागेसे। गाइस कोन जायगा जाबो क्या बबे जायगायाव थांगोन बहा थांगोन जायगाया रुक्मिणी गाव। जों दायो रुक्मिणी गावआव थांगासिनो आरो गारिनिफ्राय ओंखारनानै दा थांबाय थादों। बे सासेया मास्क लगायदों। आं 6 माइल खिना हरदों माबा गुन गुन आं बबेथिं थांगोन बबेथिं मागोन जाबाय थायो लामाखौनो हमनो हाया दाबो। दा बिथिं दा मा थांबा बिथिं मा मोनगोन गणेशगुरि। जों माखौ बारबोगोन ओमफ्राय मारै थांबाय दा हमनो हायासै आं, कनफिउस जाबायसो माथो। गारि कट যাব आरो कट যাব हा बिराद दावराव बासजों बास गावजों गाव। दिनै सानदे ना लामाया बिराद माबा आरो जाम गैया दिनै, बिराद बरिया माबानानै। बेखिना 6 माइलानो गोलैयो नामा? रुक्मिणी मोनहांसिगोन आरो दंबायो आरो एसे गोजान। नैबे माबाया मा मायो इंलिश मायो हा मा बुंलायदों? इंलिश स्पिकार मा इंलिश मेकार इंलिश स्पिकार जानो सानो दा नों माबा हिन्दी माबा जाब्रा मा होनो बड' मेकार हिन्दी मेकारबो दं दा एसामिस मेकार। गाइस जोंना नै सासेया एसामिस मेकार जानाय, इंलिश मेकारबो दं, ओमफ्राय हिन्दी मेकारबो दं, बड' मेकारबो दं। ओमफ्राय दा एसामिस मेकार गैया नालाय दा, ओमफ्राय जोंना एसे रिमेक्स जागोन आरो ओमफ्राय एसामिस मेकार जागोन आरो नै एसामिस मेकार जानायदों। एसामिस मेकार दाबो सहैयाखै, थांबाय थादों। दंबायदां ससे गोजान ना गाइस। जों दायो सफैबाय केथलिक सेन्टार दिसपुर होननायाव। दिनै सानदे नालाय एसे माबा खालामनो फैदों, एसे इसोरनाव बोर बिनो फैदों, गिर्जायाव फैदों आरोना। मारिया ओमफ्राय जिसु गथ'आ। बेकग्राउन्डआव मा दं नायदों आरो जोङो, साइडआव मा गैया, मा दं मा गैया। मोजां बनायदों बनायनायफोरखौहाय गाइस। बिबार गैया आरो बिदि माबायानो दंफां फुलैनो साजायना होदों आरो बरियानो। ओइ कत जाहैली फादार साबाव गिसिदो फादार नाना फैदों सिङाव हाबनोसै आरो दायो। सिङाव भिडिअ खालामनो बेखौ नोंथांमोननो खोन्थाथ'ला।
guys, दा प्रार्थना खालामखांबाय दायो जों थांसै आरोना थांबाय थादों आरो दा गिर्जा खालामखांनानै दा थांबाय थादों थाबायना थांगोन आरो खाथिसो बारा गोजान जाया जोंनिफ्राय मा स्टाइलनि बिलाय फान्थाव स्टाइल होनदों मा खानाय खायो बोरै मोनखो फैनानै दिनै बिराद मोजां नांदों आं फैफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम फैदों आरो नेक्स्ट टाइम फैनांगोन मोजां नांदों फैनानै आंबो सिगाङाव एसे जों गामियाव थाबा थाङोमोन थांनाया जों डन बक्सआव थाबा ओरै थाङोमोन नायोमोन बिदिनो आरो मोजां नांदों फैनानै दिनैया एसे फैनानै मोजां नांदों बहुत गोबाव जाबायमोन आं गिर्जा न'आव हाबैया मथा मथि नेक्स्ट थाङै फैनांगोन मथा मथि आङो 7 बोसोर जाबायमोन गिर्जा न'आव हाबैया दिनै बहुत गोबावजों दिन हाबदों आरो ভালে লাগছে যিখিনি বুজাইছে সেইখিনি বহুত ভাল লাগছে মোৰ যিখিনি কৈছে ফাদাৰে অলপ বুজি পাইছোঁ তবে ইমান বস্তুখিনি বুজি পোৱা নাই আৰু যিখিনি কৈছোঁ সেইখিনি অলপ পাইছোঁ আৰু বুজি ভাল লাগছে এইফালে मा ब्रिज बियो 6 माइल ब्रिजखौ मासि मोजां साजायदों नै दुर्गा फुजानि साजायदों नामा बेखौलाय बरिया नुदों आरोना साजायनायखौ थांबाय थादों कि बजार 6 माइल होनबाय गारियानो गारि माथो थांनो जायगा गैया थाखा मालाय फैसा बाव नागिरदों गरम नै गरमथार गाइस 6 माइल आरो स' गाइस जों दा दुइ फुसका जानो नागिरदों आरो बनायबाय थादों अभी बना रहा है दुइ फुसका खायसु आगो दे होनबा बनायासै आरो मबाइलाव बेस्थ'थार नालाय स' गाइस जों नै दुइ फुसका जादों जानो नागिरदों मा दं नै ये जादों फटक मारि बावखौसो बिनि उनावसो जागोन बियो गाइस जानोसै नै जों जानो नागिरदों आरो दायो दुइ फुसका बोरै गोबाव जाबायमोन जायैया मास मोनसे जाबायमोन आरो बिथिं मालाय फट' लानाय बेस्थ' नै दुइ फुसका फट' लादों आरोना सालाया गोलावनिफ्राय लुगैनासो जा हाला गाइस जानोसै आरोना दुइ फुसका होनो गाइस बादामानो गैया दां माथो खमथार माथो जाहा जानाया होथारदों आसोला दिनै लिपस्टिक गैया नामा माथो हो गोदो बिराद सबायबिमा जायोमोन नामा नोंलाय माथो खालाय माने सबायबिमा हा आं जानोसै आरोना नायनो मोनदों बानलु गोसा जाथारदों नामालै माबा गलायनो जाबाय नामालै नोंलाय मानो एसेबां बानलु होयोब्रा जानो हाया आलौदों दा जानो हायाखै जाद' सोलाबायसो माथो भिडिअ হয়েছে না ও গাইস তো আমি টেস্টি জানাতে পুরো না তুই সিধা কথা বলতে বলবো না করুন দেখেন তালাই পড়ছে নাকি দুটাকো লৈ আছো দালাকে খাই পাইছো নাকি
गाइस जाखानानै थांबाय थादों दैया मोनाखै ओइ गाइस दै लादों आरोना दै आलौदों जानानै बानलु जाग्रालै आलौ जादों बानलु जाग्रा दै थान्दा दै लाबाय दै थान्दा जोंना सासेया चिकेन लानो नागिरदों लोगोफोर माबासो लाबाय माथो आमाय थुखुल आरो ओमफ्राय बिकास लाबाय गुदुङाव जाबासो गोथाव बे गुसु जाबाय थाव नांगोन मस्त बरा अच्छा लगा है मैगं गोथां लाइ एम्फौआनो ôi nạc hảo ôi là cái một nạc hảo em ơi phim cho lạc lại là bấy bre gì vậy là mày gì cha lên đấy mày sao lên guys माबा नायदों आरो ना थास' नायदों ओमफ्राय टिय केजि 80 नो टिय लास्लासै माथो बेदर जानो मोजांलै 80 बालाय आरो इमान दाम जादों ना दाम जादों मैगं थाइगंआ मैगंफ्रानो जि दामलै गाइस मान दाम एसे बाराद्राय जाबाय दामानो 30 টাকা